बिराद बुरजा हादोथ' सानैल'बाबो मा एसे हादो इसोरो माइ हाग्राया ना माइ जायाखै नामा अबेमोन जोंहानि हाया बेनोमोन ना बावलायलाङो एसे गेजेरावसो होनांगोन नामा जिगाबाबो जेनेबा जोंहानि हायावनो थानाय आरो नङा होमबा ओं अ इखो जानो मोजां जागोन खोमा एसे गेजेराव माबा नांगोन बनांगोन इखो एसे गेजेराव बनांगोन जिगाबखौ बेखै हरगोन इखो नों सुबिदा नायनांगोन ना Hi everyone. Diनै आङो मा खालामदो फोथार बारियाव माइ रोगानो फैदों आइदै yes दैलांनि दानथाय माने दाथ' मा होनबावनो एम्फौ फैदों एम्फौ माइयाव जि अख्लायखायो बे माइ फिथाइखौल' थाराखौ अरस'यो अरस'नानै मा होनो एन्जर बायदि अरस'यो आरो बे मा एम्फौथाय मोनायावसो नुयो एम्फौखौ बांसिन मोनायावसो हर जाबासो ओंखारो एम्फौआ गोजौआव मानखोनानै ओमफ्राय माइ बिदांखौल' अरस'यो आरो सोरनियाबाथ' फुरा बिगासे माइ गायदों बिगासेयाबो सोबबा अरस'जोबनाय सोरबा माइखौनो मोनाखै खिन्थु सोरबा गोथाङावनो हादों उपाय गैया माइ मोनलागाखो आरो मुलि होबाबो उनाव मोनजाफानो गियोना मानसिफ्रा मोनजाफायोबो बेखौनो गिनानै सोरबा एसे माबाहाङावनो मोस्ताङावनो मोनहांनायावनो हादों आरो सोरबा दा जोंहाबो नै माइआ एसेबां मोनजोबथाराखैमोन आरो एसे दंबावोमोन नै गुदियाव एसे मोननो दंबावोमोन मोनजोबनो थाखाय नैखिनिया मोननो दंमोन एसे कालार माखाथ' जाजोब्बायानो जानायालाय ओमफ्राय एसे नैखिनिया मोननो दंबावो गोथां दंबावो फुल मोनजोबथाराखै आरो बेथ' मोनजोबथाराखैनो नै बे माइआ अनाखाना ओरै मोनस्लाबाबो मास्लाबाबो जाहैबाय माबा फैदों एबारबा मा एम्फौ होनो बेखौबा मानिफ्राय सोमजिदों खामला लादो नै सानैल' खामलायाबो खामलाखौनो मोनलायनो नागिरा बांगालफोरसो बेबो खामलाया औवा एसे खम आरो जोंहानाव दा साननैसो बावबा आरो बारायबावसिगोन एम्फौआ नै दानो मोनफा मोननैल' नङा बैथिंजाय खनासेखैजाय अरनो हमबाय एम्फौआ खिन्थु आथुर जादों हानो दा हाना लायाबा उनाव आरो मोननायबो नङा बेखायनो हाला हालि गोमोनबाबो गोथांबाबो उफाय गैला हानांसिगोन फोथारावनो नै बिदि बजा खानायावनोबो जमा जाना थानाय मोनायावसो नुयो बिदि बजा खानायावबो गाखोनानै अरस'ना होयो नै थारानिफ्रायनो अरस'यो नै बिनिफ्राय अरस'ना होयो बबावबा नैजोंबो अरस'यो इजोंबो लांदां बानायो आरो बबे बेनोथ' एम्फौ जानाया बेनो अ लामब्रब्र नों मोनसेबो मोना नोंथांमोना नै नायनो हागोन बोरैहाय लामब्रब्र खालामना दोनदो नै गैयानो माइ बिदाङानो गैया नै लामब्रब्र अरस'जोबो नै अरस'नायफोरखौ नाय नै माबोरैहाय अरस'दों हो नै अरस'नाया नै माबायदि अरस'दों नै बिदि लामब्रब्र अरस'जोबो
मा माइ मोनगोन बिदिबालाय खेथियाव फुरा ओरैनो मुलि औ नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन लांदां अरस'नाय गोजा नैफोरो नैनिफ्राय अरस'यो गुदिनिफ्राय नैनिफ्राय बबावबा नैफोर गुदिनिफ्रायबो अरस'यो मा जाबावगोन एम्फौखौथ' दा नुवा मोनायावसो नुगोन नुनायालाय मोनायाव नायनांगोन र' माबायदि एम्फौ नायनांगोन दा मोनायाव टर्च लाना फैगोन आं माबायदि एम्फौ बियो मोनायावसो ओंखारजाहैदों एम्फौआबो सानाव गुदि गुदियाव हाबना थायो जाहैबाय माइ गुदि गुदियाव बहाबा एब्लेनानै थाबाय बेखिनिया एसे गोथां गोजा मोननो नांबावगौमोन एसे उफाय गैला मोनाबाबो हानांसिगोन मोनबाबो मोनाबाबो माइआ एबार एसे खामानि गैया ओरैनो माइ जाखायाखै बेनि सायाव आरो एम्फौआबो खावसे हख्लायबायबा मा जागोन बेलाय संसारालाय माइबारि एम्फौ अरख्लायनाय माइ नायबाय अरख्लायबानो जानावबो नै साइडखिल' बांसिन हरदों ओमफ्राय बैखिजाय गैथ'वा दासो ओरै दावखोबोदों खोमा लासै लासैनो फुरा मोनजोबजासे दोनबाथाय आरो गैखाला माइ मोननाया गोब्राबसै खाफा अखाजोबबा सोरनाबाथ' बिगाफा गाहाम अखाजोबबा मा माइ मोनगोन बेलाय एसेबां खस्थ' खालामनानै गायनानै एखौनो लाब गैया गायनायावबो हाजिरा ट्रेक्टर हालेवनायाव बेयावबो फैसा खोथिया फुनायावबो हाजिरा फैसायानो फैसा बेसेबां फैसा गारनानैबो आरो एम्फौ एनलाजों सेटेप खालामजाबावबा आरो मा जाबावगोन सेस नस्थ' सन्द' जाजोबबाय होनबा
बायना जालायदो माइरङा जायफोरा फैसा थाखा दं बिसोरसो हाबाय गैयैफोरा माखा हागोन सेस बाबा हामागौथ' मानसिया ए दिनैनिया नै स्निल' गाबोन रोगालायसै ओमफ्राय बैलाय जोंनिथिं दाथ' जायगा लायै जायगा बुहुद दावराव एम्फौनि ओरैबो दावराव ओरैबो दावराव दावरावानो दावराव मानि थाखाय दावराव एम्फौ जादों माइआव एम्फौ जादों बिदिखौ दांग्रिखौ नै बिदि दांग्रिखौ नै बिदिनिफ्राय अरस'यो बिदिनिफ्राय अरस'यो माब्लाबा बिदिनिफ्राय गुदिनिफ्राय अरस'यो नै बिदिनिफ्राय अरस'यो बबाव माइ मोनगोन बेखायनो मानसिफोरा गोथां गोब्राम होगासिनो सोरबा सोरबा हागासिनो मोननाय माइआव आरो मुलि होनबो गिनो लागा मानसिफोरा गिनानैनो होआखै सोरबा सोरबा मुलिखौ जोंहानियाबो एसेबां जायाखै जोंहानियाव दासो जाहांदोंमोन खिन्थु जानाया एसे मोनफ्रामखाबायमोन नालाय हाजानाय जाबायमोन आरो जेनेबा हागासिनो बेखिनिल'सै बेखिनि बै नुनायखिनिया बेखिनिल'सै बेखिनिया बेनिफ्राय नैसिम ओजाथ' हाजोब्बाय नै दा न'आवबो लाङा बेयावनो ट्रेक्टर लाबोनानै मारा होनानै लांगासिनो न'आव धुला बाला सोर क्या करेगा अभी तो बहुत खराब दिन चल रहा है अब दौलाय मोननैल' रोगाबाय दिनै बे मोनसे मोनसे गाबोन रोगालायनोसै हुलाबारि लाबोनांगोन गाबोन हुलाबारि ना मा होनो जोबलायबाय दिनै सानसेनि थाखाय जोबलायबाय गाबोनफोर फैलायनोसै सोलाय रोंगौ हा ओइ सोलाय रोंगौ आरो वा hoi मा साइसनि गारि सालायबायलै बे हे दङ दहाय गथ'खाया आसलायनि दहाय आसलायनि जाग्रा लाबोआबाखै जायो लाबोदोब्रा आरो लायबावनो होदो आं ओंखाम जायाखै होननायखाय बमी फानाय मय नाय अबेयाव दं अबेखैजा मिथियां नुवाखै ब्रिज बारबानोसन गामिखौनो मोना माबोरै दखान मोनगोन बेसेबा बुरजा दंबावो जाबावाखैनो मा एसे थाबनो मोनफैखो नोङो अबे दखान अबे दखानाव थांबा नोङो खोन्थालाय माबायदि इखौनो होनदां एसे थाबनो मोनफैबाय अबे दखानाव थांनाय ओइनियाव आलि फिस खाथिया ए दे जदो दैगांले हाय गारि मारा थैलाय लांबायनो सा लोंनांगोन ना इखौनो 3 번 4 번 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 101 102 103 104 105 106 107 108 109 110 111 112 113 114 115 116 117 118 119 120 121 122 123 124 125 126 127 128 129 130 131 132 133 134 135 136 137 138 139 140 141 142 143 144 145 146 147 148 149 150 151 152 153 154 155 156 157
दै लोङो ना मा लोङो दहाय बिदिनो लोंबाय आव फैदो सा लोंनो Ano Apa? दसेनो मोनफैदो आरोहाय Pag aku berani sekali bedang. मा आखाइ हगारनाय ना देनजार आखाखौहाय नोङो Ada cermin nih, mau deh. पिलपिलायाव थिखांना लाबोदों आंखो नेपालि Kecil lah. स्कुटियालाय बाबाया दा थांबा नों साइकेलखौ लाना फैबाय Tangan aja. बागानाव थांगोन ना दा फुजानि बाजार आंनि लाबोदो गिलासखौ Dah.